Hi guys, गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमबाय बसुमतारी YouTube ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जों दायो सुबनसिरि होननाय दैमायाव जों बेरायनो थांनो नागिरदों नैबे ब्र'जों आंजों। दा जों होमबा थांगासिनो थौदो बिदिब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। स्टार्ट नायलांबाय थादो नोंथांमोन। Hi guys, नै दा जायगायाव मोनफैबाय सुबनसिरि होननाय दैमायाव माने दैसा आरो जेनेबा समायना भिउ नोंथांमोना नायनो हागोन। दा समायना नुयो आरोना नोङो बटआव फैदों जोंना दैसाखौ माने गाहायाव फैनानै बोरै नुयो माने माबायदि मोजां नुयो बेखौ नायनो फैदों आरो भिउखौ ना नोङो बिराद मोजां आरोना जायगाफ्रा नायनो ओरै नायबा ओरै भिउखौ ओरै नुयो ओमफ्राय नै आफांखौ नायबा ओरै नुयो आफांखौ नै भिउआ नायनो मोजांथार आरोना। नै आंगोफोर नैबे ब्रिजआव जों दा गाखोहैगोन दसेनि उनाव नोंथांमोननो दिन्थिगोन बे ब्रिजआव गाखोनानै भिउखौ माबायदि नुयो माने मोजां आरोना बे ब्रिजआव बिराद समायना नुयो माने गोजौनिफ्रायनो। जेनेबा बिदिनो नावफ्रा माबा मोनसे जाबाय बेफोर थायो आरोना हायखंसिफोर जेनेबा बर'फोर जेनेबा नावफ्रा फसिबायबा गाज्रि जाबायबा बेयाव हायखांनानै गारहरो होननाय बुस्थुखौ बिदि गंसे ओमफ्राय नै गंसे। हाय गाय जों दा थांगासिनो नै दा नैबे ब्रिजखौ मोनहैसिगोन आरोना गोजौआव जों गाखोनो नागिरदों। दा नोंथांमोना नायलांनो हागोन नै दसेनि आं दा मोनहैथारसिगोन नै दा मोनहैहां जाबाय बिदिबा नायलांदो नोंथांमोना। नै जोङो दायो गाखोनो नागिरदों ब्रिज सायाव आरोना गोजौआव सिरिजों बिदि गाखोबाय जों दा गाखोगासिनो नै मोनां नै ब्रिजखौ बिदि नुयोना गोजौनिफ्राय बिदि नुयो आरोना समायना नुयो नोंथाङा नायनो हागोन समायना नुयो आरोना गोजौनिफ्राय भिउखौ। भिउआ जोबोद समायना नायनो मोजां आरोना नै नोंथांमोनाबो नायनो हागोन जलङा ब्रिज जलङा माने जलङा नोङो खोन्थागोन। दिनैनि ब्लगा बेखिनियावनो आंगोफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय।